मैयानिफ्राय फैगौ 25 अक्ट'सिम जानुवारिनि आसामाव गासै 42 लाख रेशन कार्ड राननाय जागोन। आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव आसामनि मन्थ्रिफ्रा आरो काउन्सिलनि चिफफ्रा बे हाबाफारिखौ मावफुंगासिनो दङ। जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गासै 31,000 गोदान रेशन कार्ड मोननो हागोन आरो बे रेशन कार्डजों लोगोसे 5 लाख रांनि जिखिनि खरसा जागोन बिसिम सोरनिबा बेराम जायोब्ला बे बेरामखौ फाहामना लानो हागोन, फ्रिलि मोनगोन। दा जायफ्रानिखि उजाला गेस गैयामोन बिथांमोना उजाला गेस मोनगोन। आरो दिनै आसामाव बियो मोनसे जारिमिनारि गिदिर हाबाफारि, मानोना आगोलाव बेबायदि हाबाफारि जाफेराखैमोन जे खेबसेयावनो 42 लाख रेशन कार्ड राननाय बेबायदि हाबाफारि आगोलाव जाफेराखैमोन। दा बिनि थाखायनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम जों बयबो साबायखर बावो जे एसेबां गिदिर मोनसे खामानि आखायाव लानायनि थाखाय। आरो जों बयबो मिथिगौ गामि ओनसोलाव रायजो जाग्रा जोंनि माखासे मार्जिनेलाइज एसे गोरिब थाखोनि जिफोर न'खर दङ बिथांमोना बोथिनै ओंखामनि थाखाय जोबोद खस्थ' खालामनो गोनां जायो। दा जेला ओंखामखौ फ्रि बिथांमोना मोनगोन अब्ला बाखि गुबुन गुबुन खामानिखौ बिथांमोना मोजाङै मावनो हायो। दा ओंखायनो दिनै भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारजों जयै जिखिनि रायजो राजानि जौगानाय बिभिन्न जेंनाफोरखौ सुस्रांनाय बे हाबाफोरखौ मावगासिनो दङ। बिसेस करि अरुणोदय मोनबाय, बिनि उनाव माइक्र' फाइनेन्सनि जि लनमोन बेखौ रिटार्न खालामबाय गभर्नमेन्टआ। बिनि उनाव दायो बयबो रेशन कार्ड मोनबाय, लोगोसे कुनु घुस होनाङा जासे साख्रि मोनगासिनो दङ। गामि गामि JJMनि दै मोनलोंदों। दा बेबायदि गासैबो जेंनाफोरखौ 100% प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बेजों जोंनि ओनसोलाबो गोबां जौगानायनि लामायाव आगान सुरगासिनो दङ। सार 6.3 दफा माखासे मावफुंजा आरो माखासे स्कुलफोर दाबो मावफुंजायाखै सार। बेनि थाखाय आसाम सरकारजों जोङो रिपिटेडलि रायलायबाय थादों। आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार बिथाङा खोथा होदों जे लासै लासैनो गंजि कलेजनि उनाव हायार सेकेन्डारि हाई स्कुल आरो बिनि उनाव ME आरो LP खौबो प्रभिन्सियेलाइज खालामगोन। बेनिखायनो जों आसा खालामनानै दङ जे थाबैनो बे माखासे थालांनाय स्कुल कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जागोन। गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि जि धाम बेखौ थांनाय बोसोरावनो जों 3 करोड़ रां सेंसन खालामदों आरो बधै बियो जोंनो फार्स्ट, आगोलनि सरकारनि समाव खालामाखैमोन। दा बेवहाय गुरुदेवनि जि मुसुखा बेखौ रुपानि मुसुखा बानायनायनि बे स्किमाव दङ आरो बेजों लोगोसे गुरुधामखौ डेभेलप खालामनायनि दङ आरो बेजों लोगोसे बिथांखौ जि सावनाय जायगा बेखौबो डेभेलप खालामनायनि दङ। दा बेखौ जोङो जोंनि सरकारनि जों बिबान लादों जे बेखौ जेरैखि जाया जों बानायनानै गुरुदेवनो मान होनायजों लोगोसे पर्बत जरानिल' सम्पति नङा, बियो पुरा बर' माहारिनिनो मोनसे गोनांथार खामानि, बेखौ जों मावफुंगोन। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। माग बिहु फोरबोआव लाबोदों क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 15, 16 आरो 17 जानुवारियाव माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन। दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसेसरी गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। मोजां खाबुबो होबावदों, 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 600003 99187 8822 01819 93 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।